Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। थ' जोङो पेन्डेलेसननि पेन खालामगोन आरो जयै आरो बेबो बिफा बिमा आरो फिसा। ओमफ्राय दा नोंथांमोना दिनैनि आंनि बे फर्स्ट टाइम पेन्डेलेसन पेन खालामनाय कालार खालामनाय थ' नोंथांमोना नुनो मोनगोन। अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर। मा खालामदों नों? पेन खालामदों हिदिया। पारफोरखौ बायसो फोननांगौ। दैयालाय अबेया? दै गैया? मामि नों इजो फोनथ'। है सोलाबाय थानो नागिरो। Papa. Ini pun gede sebaik aku sih. Mama, plan फोननाय समाननो मिथिबाय। थारैनो जोंना पेन्डेलेसन पेन खालामनाया सुरु जाबाय लोगोफोर। नैबे सिदा सिदा माने सिनावहाय जोङो पिंक कालार फोनदों। थ' बैयावहाय मा कालार फोननाय जागोन सिङावहाय आरोना। अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। स्टार्ट जाबाय। जोङो बिमा फिसा बेखौ फोनदों आरो लोगोफोर। फोनगासिनो ओरैबायदि आरोना माने फिसाजोआबो थानो हायासै फोनफाबाय आरोना जोंजों लोगोसे। ओमफ्राय नै कमप्लिट जाबाय आरोना। कमप्लिट जाबाय पिंक कालारखौ जोङो फोनबाय। लोगोफोर नायदो नै माने सारा जेराव माने प्राइमार लागायदों बेखिनियावल' जोङो फोनदों आरोना पार्पल लागायबाय। थाइ फोनदो थांग्रोदो टिउसनाव। फोननो लुगैनाया हाथारला आरो बे। औ दे जागोन। ओमफ्राय लोगोफोर माने फिसालाया फोननो लुगैनायानो हाला आरोना जितु बेहा टिउसनबो दङ थ' उफाय गैया टिउसनाव थांनांबाय आरोना बियो नङाबाथ' ओरैबायदि गोसोखासैमोन आरोना फोननो। सोर फोननाय बेखौ? बेखौ बाबा। समान जायाखै बेना पइन्ट दाननांसिगोन। दे फोनदो दे। जों पार्पलखौ साइड साइडआव फोनसै। बेहाय? दे। समायथारबाय। मोनसे हाबाय। जोंना खामानिया सोलिगासिनो नैबे हाबाय ओमफ्राय बै दंबावो ओमफ्राय नै ओरै रेडि खालामखानानै दोननाय दं आरोना लोगोफोर नै ओमफ्राय नै फोनखांनायखौ दोनबाय आरोना। दे दोनदो गोलैगोन मोजाङै लासै दे जाबाय। बेयाव फोनखांबाय आरोना मोननै फोनखांबाय बेजों मोनथाम बैजों मोनब्रै ओमफ्राय नै ओरैथिंना बेलेग आरो ओरैथिंबो रेडि फोननांगौआ दं आरो बेबो फोननांगौआ फुरा बे गासिबो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै फोनगासिनोबो दं आरोना आंहा दसे ब्रेक लादों आरो लोगोफोर नै बेवहाय बिफा फोनगासिनो नै मामि फिसाया बाउन्डारि फोनगासिनो आरोना। मामि कालार फोननाया जि थिखोखाबाय आङो मोनाबायना लोगोफोर ओंखायनो आङो जि थिखोखाबाय ओमफ्राय फोनहैबावनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नायदो नै लोगोफोर बिथांजोआ आरो लोगोसे फिसाजो माबायदि कालार पेइन्ट खालामदों नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर नुवाखै आङो पेन्डेलेसन दोनहैखोमानायावनो माबायदि हायाया बोखारखोमालायो आरो बायसान्स जुदि आथिंफ्राव आखाइफ्राव होसिनोब्ला बेयावनो दुखु मोनसै आरोना लोगोफोर। बिदिनो आरो स्थिं स्था जोङो बिमा फिसा बिफा फोनबाय आरो ओमफ्राय बिफाया आलादा फोनदों जितु मामि फिसाया बांद्राय हास्लाबा नालाय थ' बेखायनो जोङो बिमा फिसा फोनबाय आरो माने सारा गासिबो प्राइमारखौ होखाजोबदों ओमफ्राय बेनि उनावसो जोङो मामिजों आंजों माने फोनफादों आरोना कालारखौ जों जयै थुमथाम फोनबाय प्राइमारखौ हारसिङैनो होदों आरो जिहेतु आङो बेलेग खामानि मावदोंमोन बे समाव ओंखायनो आं प्राइमारखौ लागायफानो मोनाखै आरोना लोगोफोर। बिदिनो आरो नै बिमा बिफा मावबाय जेब्ला फिसाया बहा ओरैनो हारसिं थाबावनो बेखायनो स्थिं स्था खालामफाबाय थाबाय। फार्स्टआवहाय बांद्राय रोङाखैमोन उनावहाय रोंदों आरोना बांद्राय माने रेजेदलि खालामहोआखै ओमफ्राय थख' फोनदों आरोना फिसायाबो।
लोगोफोर जों बिमा फिसा अनलि बेवहाय बेबी पिंक कालारखौल' फोनदों आरोना बे सिन गोलाव गोलावआवहाय लोंलानोलै लोंलानो गाबज्रिबायनो लेंहरबायनो मिस्ट्रिया बे फोनदे मा समायसोबाय सिं साबाय लोगोफोर सिं सानाय मोनाखै माने एसे फ्रि खालामबाय आरोना आङो सिंखौ ओमफ्राय बैथिंबो मिस्ट्रिफोरा खामानि सोलिगासिनो आरो आलासि फैगौ आलासि फै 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 नै जों मा खामानि मावदों नायफै नै लेखा फरायदों लेखा फरायगासिनो आर्ट बानायसै मा दरखार औ लायसै जिरायनानै फुनदो मा दानिया बे जोंना golden color बेखौनोथ' मा जिरायनानै फुन जोंना आलासियाबो जि गोजाननिसो रं सेलेक्ट खालामग्रा मिस्ट्रि दानो मिस्ट्रि दानोलै मिस्ट्रि दा जाबायहाय समायबाय सा मोनलोंबाय उय कालार फोननायनि सा मोनलोंबाय नै ओमफ्राय जोंना गोदान नैबे समायबाय ने बेखौ सारा बानायगासिनो जि मोजां नुबाय सिम्पोलखौनो लाना फैदों जों ओइ दखान गंनै गंथाम नायबाय थानो हाया टाइमा आल्लासो ओंखायनो लालाबायनानै फैबाय हाखु दाखुसोखा जोंना कन्टिनिउ नै जायगाया चेन्ज जालायबाय बेलकनिनिफ्राय न' सिङाव लाबोलायबाय नै थाम्फैनि थाखाय आरोना एकदम फोनजोबाबानो गवा जाहैदों दिनै जाय नङाबा बोरमा बेदरखौ मोनजानाय नङा ओमफ्राय गावदां बिमायाबो फोनदोसो बे आब'आबो फोनसिगोनदां बाराबा नोंस्राबो फोनदों औ फोनाबा मानोथो ने होगारनो रोंगोनबो आरो रोंगोनबो खामानिबो जागोनबो ओंखायनो न'आवनो होख्लायसिगोन आरोना जोङो होख्लायसिगोन माने फोनखाबाय आधायानो ओमफ्राय दा आधा दंबावो आरो फोनसै एबार जायगा चेन्ज खालामनाय लोगो लोगो फिसालायाबो टिउसननिफ्राय ग्रोब ग्राब आरोना लोगोफोर फिसालायाबो नै सुरु खालामबाय आरोना फोननायखौ जोंना सासे एरबावबाय नै मावथिया दाउ दङ बेवहाय दाउ फिसा फिसा नोंसोर मावदोलै आं उन्दुनोसै साथाम मोनदों आंखौ संसां मिथिबाय हले जोब्बासो उन्दुमोनगोन उन्दुखाया बिसोरो थबसेबो निन गैया खोमा मानसिफोरनाव सानावबो उन्दुआ थुमथाम जानै कालार फोननाया दे फिसा फिसौ फिसौथ' नङा फिसा बिदा बिनानाव बिफा बिमा थुमथाम आरो ओमफ्रायो फोनगासिनो दं नै रोंबाय मालाय
नायग्राबो थानांगौ ना औ इसे दाथ' मास्टार गैयाबा साथ्र'जों मा जागोन औ फरिखायासो लागोन औ कमप्लिट खालामथारगोन ने दिनै गाबोन सोरांबानो ब्लड ओमफ्राय बिजनि गाबोन दिनाव थांगोन सोरांबानो ब्लड मिस्टिखौ गालांगोन न'आव बिबै फैगोन सासे बेयाव दंखायो खोमा हा औ औ न'निनो गालांसै इलाय हिलिया 11:30 गयो माबायदि थांगोन लाइन बासजोंना माजों थांनाय जायोथाय सोरांबासो मिथिसिगोन स्कुटिजोंनो ब्लड थांसै नामा दसे गय जालांलाय सालायलाय जोब्बाय एबार फिसाना जोब्बायनोहाय नैबेयाव नैबे गुफुन जायोथ' सानैबो गेजेराव हारसिंना गेजेराव लानांगौ जोंना मास्टार मेडामा बैनै मेडामा नायगासिनो दङ सोरना जादों सोरना जायाखै ओमफ्राय फ्रन्ट साइड केमेरा बोरैबा जाबाय आंना जाला फोनगासिनो दं नै लोगोफोर बेयावनो बेयावनो बेसिम आं आर्ट मास्टार आरो खोन्थादों मा होबा साजायगोन कालारखौ आरो चुज खालामदों आं नै फोनगासिनो नै दिनै हरनि खयथायाव हागोन बुंनो हाला खिन्थु कमप्लिट खालामगोन आरो फोनगासिनो दं ओरै दोनबाय नै फोनखांनायखौ ओमफ्राय ओइ दंबावो आरो बेलेग डिजाइन दंबावो आरोना लोगोफोर समायदोंना समायाखै कमेन्टआव खिन्थाहर नायग्राफ्रा आरो गारि साखा बायदि गारि साखाखौनो होनो आरो बिनि मडेलखौ ए दहाय जों बिबार मेथाइ जानाया साखा मेथाइ एखे कमप्लिट जाबाय नै बेयावनो दोनसै नैबेबो जाबाय ओमफ्राय नैबेबो जाबाय सिम्पोलद्राय जाबाय ना दे जाबाय दे एबार साबसिन समायसिगोन समायनाय मोनिखाय गोजा होफिनलायबाय नै समायसिनबाय फोननाय लोगो लोगो बेरबाय आंबो 8:00 सङो हाय होनहर सानैबो हाय होनहर दे मा खालामदों नोंसोरो मेगन खानानै हनै जोंना सारा थांसै जोब्बाय नायखांबाय आङो पइन्ट दानखांबाय थिगानो जादों बाय बाय गुड नाइट बाय बाय जोबथ'लायबाय जोंना आरो नै निउ दाना स्टार्ट खालामफिनबावनोसैलाय दे आरामसे नै बेबायदि सेम जासिगोन एबार मोनथाम ने बे मोनथाम बेबायदि बानायनाया मोनथाम दा बाउन्डारियाव रेड होनाया हो मोनब्रै गैला बेखौल'सो रेड होदो बाउन्डारियाव होमबालाय बेखौल' होदो मोनसेल' माला होखांखो दासो मोनसे औ बानाय मोननायखाय सल' दामबाय नै आंहाथ' दहायनो फोनखाबाय नालाय फोनथ'ला आङो दा बिसोरखौ डिउटि होदों आरोना लोगोफोर समायहांबाय नै लोगोफोर जोबथारनोसै जा फोनै एसे ल'थारसै पिककनि दंबावो जोबथारनोसै नै You're seeing my shopping cart, a very basic one with day-to-day items like 1 kg rice, 1 kg sugar, and 1 kg wheat atta. Now I want you to focus on the cart price. Coba na?
गाहायावलाय फैथिं इलाय एसे दंबावो दे जाबाय दे नांगौ नामा एकदम दहाय माबा फ्रन्ट साइड केमेरा जाथाराखैमोन एकदम बोरैबा दासो जाबाय लोगोफोर जोंना हरनि 8था जाबाय ओमफ्राय फोननानै नैबेनो लास्ट आरोना ओमफ्राय नै कालारा बेखिनि बेखौनो फोनबाय आरोना बोरै जाखो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो सोरबाफोर ब्लगखौ नायदोंब्ला आरोना कालारानो रुमाव फोननायनि थाखाय लाबोनायमोन आरोना ओमफ्राय बेखौनो बेयाव फोनबाय आरो भेन्टिलेसनाव माने दा जोङो फोनखाबाय देनां गाखोनानै फोनोब्लाहाय माने दिगदार दङ नालाय दिगदार जायो बेखायनो इजि खामानि खालामनानै लाखाबाय आरो जों न'आवनो फोनबाय गथ' गथाय जयै ओमफ्राय दाहाय लास्ट माबायदि नुगोन खिन्थागोन आरोना आयौ दाउआबो नै जेब्ला कमप्लिट जायो होनब्ला आरो दा जोबथारनोसै लोगोफोर नै फोनै जोबथारनोसै नै लोगोफोर फिसाफ्रा फोनबाय आरोना एकदम बिमा बिफाजों लोगोसे फिसाफ्राबो मेहनत खालामफाबाय जोबनायनि लामायाव फैबाय नैबेयाव शाइनिं गल्डेन कालार होबानो जाबाय आरोना लोगोफोर दा आङो ओरै फारसे संगासिनो ओमफ्राय खामानियाथ' जोंना खामानियाथ' जोबनायनि फारियाव फैबाय लोगोफोर लास्ट माने गल्डेन कालार होगासिनो थ' नोंथांमोना नायलां जोबथारनोसै आरोना लोगोफोर दा आङो ओंख्रि ओंखाम संगासिनो थ' नायलांफिनदो आरोना माबायदि नुखो लोगोफोर जोंना मावै जोबनायनि फारियाव फैबाय ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्टआव खिन्थादो नै लोगोफोर जा कालार दं बेखौनो मिलायनानै होबाय आरोना नायदो नै पिककखौ बेबायदि साजायबाय गल्डेन कालारबो होना होबाय आरोना नै लोगोफोर उफाय गैया मिलायनानै होबाय जों कालारखौ नायदो नै ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर माबायदि नुदों बिमा बिफाजों लोगोसे फिसाफ्राबो खस्थ' खालामफाबाय आरोना मावफाबाय नै लास्ट मेंबाय मामि मेंबाय नोंहालाय मेङाखै हा मेङाखै मेंबाय जोब्बाय लोगोफोर कमप्लिट